थांनाय 8/6/23 खालार खालि UBPOनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्मआ प्रेस रिलिजनि गेजेरजों बिथां डक्टर गाम्बारु मोसाहारिखौ चेयारमेन मासिनिफ्राय बोख्लायनायनि गोबां जाहोन दं होननानै बिथाङा बुंदोंमोन। जोङो बुंनो सानदों बिथांनि बे जाहोनफ्रा मा जाहोन दङ आरो मा जाहोननि थाखाय बिथांखौ चेयारमेन मासिनिफ्राय बोख्लायनाय जाखो, जों बेनि रोखा फोरमान बिलाइखौ जोङो नागिरदों आरो बे रोखा फोरमान बिलाइखौ नोंथांमोना रायजो राजाफोरनोबो रोखायै फोरमायना होनो हायो। बे बेलायाव जोङो थांनाय दाखालि 21/5/23 खालार खालि BKWEC नि CEM आरो गुवाहाटी जिल्लानि UBPOनि खायसे सोद्रोमाफोरखौ लानानै सावराय मेल खुंदोंमोन आरो बे सावराय मेलाव बिथां CEM खौ आं बुंदोंमोन जे गाम्बारु बिथांखौ जोङो एसे स्कप होनाया मोजां, रायजो राजाफोरनि सिगाङाव रोखायै फोरमायना होनो थाखाय बिथांखौ स्कप होनांगौ। बे बेलायाव बिथां मानगोनां मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा बुंदोंमोन जे जागोन, बिथां गाम्बारु मोसाहारिखौबो जों रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंफोरनानै होनो थाखाय खाबु होनाय जागोन आरो बे खामानिखौ डक्टर बाबु बर'आनो गेजेरनि मानसि बायदि जानानै सालायलांनो थाखाय आंखौ दायित्व होदोंमोन। नाथाय आं जेला बिथांनि जा खामानि जा गोरोन्थिनि थाखाय बिथांखौ बोख्लायदों बे जाहोनफोरनि डकुमेन्ट्सखौ गुवाहाटीनि सासे दैदेनगिरि UBPOनि सनि बर'नो होनानै बिथां मिनिस्टारा बुंदोंमोन जे सनि, नोंथाङा गासै गुवाहाटीनि इन्टेलेक्सुवेलफोरनो बे लाइजामफोरखौ राननानै हो। नाथाय जोङो दिनैसिमबो इन्टेलेक्सुवेलफोरनो बे लाइजामफोरखौ रानना होनायखौ जों नुनो मोनाखै आरो मा जाहोननि थाखाय सनिया बे लाइजामफोरखौ इन्टेलेक्सुवेलफोरनो होआसै जों बेखौ मोनथिनो थालांबाय। रायजोफोरनि सिङाव रायजोफोरनि गोसोआव सोंनाय दङ जे गाम्बारु मोसाहारिखौ पलिटिकेलि षड़यन्त्र खालामनानै मार्डार खालामनो नाजादोंमोन नामा, नाजाबाय नामा, बे खोथायाव सोंनाय दङ। बेखायनो जोङो एज ए UBPFनि जानानै नोंथांमोनखौ खावलायनो सानो, नोंथांमोना थाबैनो डक्टर गाम्बारु मोसाहारिखौ मा जाहोननि थाखाय नोंथांमोना चेयारमेन मासिनिफ्राय बोख्लायदों बेखौ हायोब्ला नोंथांमोना थाबैनो रोखा। बिथां पीताम्बर ब्रह्मआ आरोबाव बुंबावदों जे काउन्सिलनि सायाव सोरबा दुष्ट मानसिया गाम्बारुनि सायाव कमप्लेन होनानै काउन्सिलखौ केस होनो नागिरदों होननाय खोथाखौ जों नंखाय होननानै बुंगोन। मानो होनब्ला सोरबा सासे मानसिया सोरबा सासेखौ केस होयोब्ला बेनि रोखा फोरमान बिलाइ नांगौ आरो बे मानसिया जुदि रोखा फोरमान बिलाइ थानायमोनब्ला गावनि मोननांगौ मोन्थाय गावनि मोननांगौ खामानिनि थाखाय निश्चय गाम्बारु मोसाहारिखौ नङाब्ला काउन्सिलखौ केस होगौमोन। नाथाय जों दिनैसिमबो केस होनाय नुनो मोनाखै। बेनि उल्थायै जोङो गाम्बारुनि फराव गाम्बारु बिथांनो क्लीन चिट पेपारफोरखौ होनायखौसो जों नुनो मोनदों आरो रायजो राजाफ्रा बेनि फिननायखौ जुदि जोंनिफ्राय मालाबाफोर नागिरब्ला जों रोखा जों फोरमायना होगोन। जोंनियाव गोबां दङ, गासिबो माने खोथायानो दङ, गासिबो पेपारनिनो जोंहा रिप्लाइ दङ आरो बिथांमोना बुंदों जे डक्टर गाम्बारु मोसाहारिया मावलांनाय गाज्रि खामानिनि जोंनियाव दलिल दङ होननानै बुंदों आरो बै दलिलफोरखौ नोंथांमोना थाबैनो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनानै होनांगौ आरो बे खोथाखौनो दाखालि थांनाय 21/5/23 खालार खालि CM जों रायज्लायनायाव बे खोथाखौनो बुंदोंमोन आरो बे खोथायानो ओंखारदोंमोन। बेखायनो आंबो खावलायो नोंथांमोननाव जुदि गमामायैनो नोंथांमोननाव जुदि दलिल दंमारोब्ला गाम्बारु मोसाहारिखौ केस होनो हानाय नोंथांमोना थाबैनो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनानै होनांगौ। बिथां गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्मआ आरो मोनसेबो खोथा बुंबावदों, बेनो जाहैबाय UBPOआ रावनिबो बायार्स नङा होननानै। बेखौ जोंबो मोनथिगौ, आगोलनिफ्रायबो मोनथिगौ। UBPOआ रावनिबो बायार्स नङा। UBPO होननाय सोदोबा रावनिबो बायार्स नङा। नाथाय बेवहाय थानाय खायसे सोद्रोमाफोरा खायसे दैदेनगिरिफोरासो UBPOनि
जा मावनांगौ बे मावनांगौखौ जों मोजाङै मावदों होननानै जों बुंनो सानाखै। मानो होनोब्ला इउबिपिअ आरो बिकिडब्लिउसि बे सोदोबनि सायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय इउबिपिअ नि खायसे सोद्रोमा आरो बिकिडब्लिउसि नि खायसे मेम्बारफोरनि गाज्रि साननायनि थाखाय बेफोरबादि खोथाया ओंखारदों आरो बिथां डक्टर गाम्बारु मोसाहारिखौबो चेयारमेन मासिनिफ्राय बोख्लायनायनि गाहाय जाहोनानो बै खायसे सोद्रोमाफोर। जों इउबिपिअ खौ दुसिनो थाखाय, जोङो बिकिडब्लिउसि खौबो जोङो दुसिनो थाखाय, नाथाय बेखौ दैदेनलांनाय खायसे सोद्रोमाफोरा बेखौ गावनि गोसो बायदि खालामनो नाजानायखौ जों नुनो मोनदों। आरो बिथांमोना बुंदों जे डक्टर गाम्बारु मोसाहारिया इउबिपिअ खौ राबार स्टाम्प होननानै बुंदों। राबार स्टाम्प होननानै बुंदों, नाथाय जोङो बेखौनो बुंनो सानदों आरो बिथाङाबो बुंनो सानदों कि इउबिपिअ मानो बिकिडब्लिउसि जों दैदेनजाखो, बे खोथाखौ साननानै बिथाङा दुखु मोननायनि जाहोनाव बुंदों। आरो दैदेनजानायनि जाहोना ओरैबायदि, आं बेखौ बुंनो सानदों जे बिकिडब्लिउसि आ मानो मोनसेल' जिल्लानिफ्राय सा 9 सोद्रोमाखौ होनाय जाखो, बेवहाय मानो इउबिपिअ जेबो बुंनो हायासै, आरो सा 5 आसाम सोरखारा हरखानाय स्टाफफोरखौ मानो दिनैसिमबो खामानि मावहोआखै, बेबो बिकिडब्लिउसि निनो खामानि, बेखौ मानो बिकिडब्लिउसि खौ बुंनो हायाखै। आरो धेमाजि जिल्लायावल' 70 खोन्दो डेभेलपमेन्ट जानायखौ जों नुनो मोनदों, आरो बेयो मानो जाखो, इउबिपिअ बेखौ मानो सोङाखै। बाखि जिल्लायाव डेभेलपमेन्टआ 5% जानाय नुनो मोनाखै, मानो बेफोर जायाखै। बे खोथाफोरखौ इउबिपिअ सोंनो हायैनि थाखाय बिथाङा इउबिपिअ खौ राबार स्टाम्प होननानै बुंनो सानदों। आरो बे जों बुंनाय बे सोंथिफ्रा जुदि नंखायब्ला, नोंथांमोना जुदि फोरमान होनो हायोब्ला, बिथां डक्टर गाम्बारु मोसाहारिया बुंनाय राबार स्टाम्प वार्डखौ जोङो बोखांना लानो थाखाय खावलायगोन। बेफोरबायदि गोबां दुखु दाहा आरो नंखाय बांसाव जानायनि थाखाय डक्टर गाम्बारु मोसाहारिया गासै इन्टेलेक्सुयेलफोरजों रायज्लायदोंमोन। खायसे इन्टेलेक्सुयेलफोरा मदद खालामदोंमोन आरो खायसे इन्टेलेक्सुयेलफोरा बिथांखौ नागारदोंमोन। थेवब्लाबो बिथाङा मेंनाय गैयाजासे बर' हारिखौ बिटिसिनि बाहेरायाव थानाय 22टा जिल्लानि बर' हारिफोरखौ समान अधिकार होनो थाखाय, समान डेभेलपमेन्ट होनो थाखाय बिथाङा आरोबाव नाजानायजों मोनसे आफाद जों दानो गोनां जादोंमोन। बे आफादानो जाबाय इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन (UBPF), बेखौ जों दानो गोनां जादों। जोंनि थांखियानो जाबाय जों सोरखौबा सोंखारिनानै सोरखौबा रायनानै जोङो दायाखै। जोंनि उद्देश्यआ खालि बिटिसिनि बाहेरायाव थानाय 22टा जिल्लानि बर' माहारिखौ समान जौगाथाय, समान सिबिनो थाखायसो जोङो बेखौ दानाय जादों। बे आफादखौ जोङो गाहाय दानाय जादों आरो बे आफादखौ बयबो लैहोर जों हेफाजाब होनो थाखाय आङो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।